हाया गारबोनो हाया औ माखासे नै सिनायबायलै मालाय सारमोनखौ खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जागायनि माने आङो दा लकेसनाव सौफैबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय माने मैदेर फिसा गोजावबोनानै थाफैदोंनो दा बेखौ मा खालामनाय जायो माबायदि बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ दा नैबे लकेसनाव दङ नै जायगाया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि मालिबिथा एरिया भुटानजों नांजाबनाय भुटानाथ' बै खाथियावनोसै बे खाथियावनो भुटान जाहैबाय बेनिफ्राय दा मालिबिथा एरियाखौ नोंथांमोना मिथिखायो बेनिनो नैबे थाख्लाय दै बिमा दै खाथिजों अबेबा लकेसनाव मोनदोंनो आरोखि मोनदोंनो दा बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिगोन गोबाङा नुवाखै जानो हागौ मोगथाङाव एबा मैदेरना सायाव माबायदि जायो दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो सफैगासिनो दङ दा बिथांमोना फैनानै मा खालामो लानानै थाङो ना मा खालामो जायखिया नोंथांमोना नुगोन हो मोनथारनायसो हनै बैयाव मानसि जमा जाबाय हनै मानसि जमा जानाय बे लकेसनावनो जानांगौ दा बे एरियाया बे सिगांनि बे मोनाबिलि पिकनिक स्पट जिथु बानायदोंमोन नैबे एरिया खाथियावनो आरो बे जायगाया नुथारसिगोन माने थाबायगासिनोसो दं दे आं नुहुरबाय थाबायगासिनोसो दङ माने गोलैबांखा होनानैसो लाबोदों दैयाखौ बोरै बाहोखोलै साहाजों दै गोलैनायना बाहोबायनो बेथ' हरैसो दंमोन बुस्थुआ नै लाबोगासिनो दं गोलैबांखा माथो ने बिमा दैमोन ने आच्छा जागौसै बुस्थुआ गाइखेरबो उखैबाय जानांगौ गाइखेर बेबस्था खालामनो हानायसै बिदि अन्थाव बाथावखौल'सो गारबोना हाया गारबोनो हाया औ सफैबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो सोर नुग्रारा बेनो नामा नुग्राला माब्रै ना सानो थांनो दैयाव गोजावबोनानै बोरि जिङाव गाबबाय थानायखाय लानानै गाबदोंमोन आच्छा नै अन्थाव बाथावनोलै लेवाद दंनायनि थुखाजोब्बाय लेवाद दङमोन गोजावबोनायाव होनो बे हान्थिनाय थाबायनो हानाय नंलादां हायो बेसे गोबावनि जागोन रा बेलाय बैसोआलाय सौथानैसोल' जाखागोन दा सफैबाय नै सारमोनाबो फरेस्ट डिपार्टमेन्ट लाइन थानो लाइन माखासे नै सिनायबायलै मालाय सारमोनखौ दा नै बेबायदि अन्थाव बाथाव नुबाय रायजोफोर गोबां दङ नै फैबाय दा फरेस्ट डिपार्टमेन्टनि सफैबाय नै सायाव गिदिर ना आथिङा साबायदा दाथ' गाइखेरसो माबानांसिगोन बांद्राय गोजान थाबायहोनो हानाय नङा दौलाबाय जाना बुन्दा ने
सप्तासेसो जानायनिल' ना दे बाव दोनथ'दो दे फुङावनो मोना नामा 9타 बायदिनो गाइखेर बिबाय रुवा रनायनिलै रुवा सिनलु फिसा बियो सामब्रैनि जाबाय अन्थाव बाथावनो दा फैबायलै बुस्थुआ मानसि थांनायखौ लाखला दा बेखिनियावनो जोंनि आमथेका खैला मैला रेन्जनिफ्राय सफैदों सारमोन आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सार दङ नै फरेस्टार अमित कुमार ब्रह्म अमिय कुमार ब्रह्म सार ओमफ्राय ओरै सासे दं नै सारनि मा बिरन ब्रह्म दा सारमोना स्पटआव खबर मोननाय लोगो लोगो सफैबाय दा मैदेर फिसाखौ खबर मोननानै दा सारमोननिफ्राय दा दासिमाव मा डिसिसन लानाय जाखो दायो जोङो जि रेन्जार सारा डिअफिसार सारा जोंखौ मैदेरखौ रेन्जसिम लांनो खोन्थाबाय आरो रेन्जसिम बेनिफ्राय नेक्स्ट स्टेप मा बेबस्था लानाय जायो बेनिफ्राय वाइल्ड लाइफनि मानसिफोर फैगोन औ ओमफ्राय बिसोरो लाना थांगोन मथै बेखौ थांबासो मिथिगोन औ दा लानानै जों रेन्जआव लांगोन रेन्ज अफिससिम लांसिगोन आमथेका फरेस्ट रेन्ज औ खैला मैला अके दे जासिगोन दे स' दा नोंथांमोना खोनाबाय दा फरेस्ट रेन्जसिम लांसिगोन बेनिफ्राय वाइल्ड लाइफ डिपार्टमेन्टआ नैबे जोंनि आमथेका खैला मैला फरेस्ट रेन्जसिम सफैगोन बेनिफ्राय गावसोरहा गावसोरनि प्रसेस बायदि गावसोर मैदेर फिसानि बा मैदेर जोथोन लाग्रा स्पेसियलिस्ट डिपार्टमेन्टआ फैनानै बेखौहाय दा बेनिफ्राय ट्रिटमेन्ट होयो ना माबायदि रोखोमै जोथोन लायो बिथांमोना लानानै थांसिगोन आरो दा नै लोब लोब रायजोफोर फैदोंमोन नै दा थाबायहोनानै लांगासिनो दं गारिसिम माने नैबेसिम गारिया सफैया बेथ' दैलामबारिसो नालाय बे गारिया सफैया बै हाब्रांसिम दा खस्थ' मस्थ' थाबायहोनानै लाना थांनांगौ जाहैबाय आरो दा नै हाब्रु दं हनै दा लाबोगासिनो दं गारिया एसे मोनहां जाबाय दा गारियाव थिखांसिगोन এতিয়া সোমাই নাই নহয় সোমাই নাই এতিয়া মানে সোমাই নাই দে দে दा दैखांबाय नै गारियाव दैखांबाय लाना थांसिगोन खैला मैला फरेस्ट रेन्जसिम जाबाय ना सार औ दे दे आमथेका रेन्ज औ नोंसोरमोन दा मोनग्रायालाय मोनजोग्राया नोंसोर साथाम साबा मोननाया सासे सानै साथाम साब्रै साबा बेसाफोर माने ना सारग्रामोन ना सारनायाव लोगो मोनदों बिमादै मोननाया बिमादै खयथा बायदि टाइमाव नयथायाव ने मा अबस्थायाव दंमोन इयो गाबफ्राव दंमोन ओमफ्राय नोंसोर नुनानै माबाना लाना फैबाय ओमफ्राय फरेस्टनो सोर खबर हरना नैबे आदाया सिस्टेमेटिक अफिसियेल खामानि मावदों नैबे आदाखौ बाख्नायनांगोन फरेस्टआवहाय लोगो फन हरदों आरो नैबे आदाया
नै दा हामबायसै दे नैबे बिथांमोनानो नै